मोनसे बुस्थुआलाय नाथाय गैजा रोङा बे मोनसे जिनिसालाय हिन्जाव हिन्जाव होनबायबायबोलाबो मोननो रोङासै आं बे जोनोम मोनसेयावलाय बे उजिगासेयावलाय गोसो थोनाय सासे सौग्रावबायथारासै खुरिया खाफालावलाय बे उजिगासेयावलाय नाथोरो नुथोरो एरायखे उरायखे दुलि लानांगौआ देग्लायबो एरायलांबाय देग्लायबो थाबथाबावबाय लावखार गसायनो फारौ हरगारनांगौ फारौ हरगारबाय आं दाउसा हरगारनांगौ दाउसा हरगारबाय आं बहाथो दंमारो आंनि जानो गोनां हिन्जावालाय मासुनि नांथारखो बे आंनि खाफालालाय खालाय जा दैफोन जा मोजां जा गाज्रि जा लाथारसिगौ आंलाय हिन्जाव जाबानो जाथारबाय रां नांगौ आंनाव रां दङ हाबाब खार नांगौ आंनाव खार दङ हाबाब नाथाय गैजा रोङा बे मोनसे बुस्थुआलाय बे मोनसे जिनिसालाय हिन्जावनि रेखाया लाथ'जानाय मोनबा दाहार लाथ'नानै माला गाननाय बायदि गानसेखौ आं आदै जोनाय जोनाय लासिगौ आं देग्लायबो खाफाला जुफियाब्ला देग्लायबो जुलिया जायाबोला ग्रोम ग्रोम फिसाजो बिथाबारि गोनां माहाजोन गेदेरनि लांगोना सेरनि कारेन्ट खुन्थायावसो गुम होनलायनाय सौग्रावना थैहैनोसै आं हिन्जावनि बाजाराव जोनोम लाफिनहैनोसै